Hey guys, जों दिनै दंफैयो गेलेमफु टाउनाव जोंनिनो माने खाथि जायो होमबाबो मालाय देश नालाय एसे आलदा माबा आरोना ओमफ्राय मा होनो दहाय स्टार्टिं भिडिअआव माने फैनाय भिडिअखौ खालामनो मोनाखै जोंना ओरैबायदि कन्डिसन जादों माने थावा मोनफैया आरोना गारि ओमफ्राय बेखौ टेनसनैनो जों ब्लगावहाय भिडिअ बानायनो गोसो जायासै माने डाइरेक्टलि बावसो बानायफैबाय भिडिअखौ ना मा होनो नोंगौ दा बिराद टेनसन जादोंमोन दा दहाय बिराद टेनसन जादोंमोन जानायालाय दा मोनफैबाय गोजोननाय दङ बेरायनोबो मोजां ना साइलेन्ट जोंनाव बिदि मोनबा ने नेचारेल हावा ओमफ्राय जोंना नै सेंग्राफोर दंबावो दा बियो माने पिस अफ सिटि बरिया ना पिस अफ सिटि भुटान गेलेफु बेलासि समाव बेरायफैनो बार जाफैनो बिराद मोजां आरोना थान्दा ओमफ्राय मोजां मोनदों माने खोनायो आरोना सोरबा गार्लफ्रेन्डफ्राबो माने एसे डाउट सानो ना बेयाव फैयोबा माने गाज्रि एसे सन्देह बेफोरबायदि खोनानो मोनो ओमफ्राय नोंसिनाव बेफोरबायदि सन्देह बायदिसिना बिदि नङा बे रं थिंकिंसो रं थिंकिं ना बेयाव भुटाना मोनसे एथ' मोजां शान्ति जायगा बिदियाव बेरायफैयोबा अबावथो बेरायफैनांगौ मानसिफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं आउट अफ कान्ट्रि लेभेलसो ने दाबो जों नै बिन्दास बेरायगासिनो जेबो दावराव गैया नै बन्द जाजोब्बाय रं इनसेन्टिभ लानानै फैग्रा मानसिफोरनिसो साननाया आरोना गोरोन्थि बेयो खिन्थु बिदि नङा माने नों पजिटिभलि साननानै फैयोबा बेरायनो फै माने बोथोरा ओरैबायदि मोजां दा बरिया एक्जेक्टलि आं बुंनो हाया आरो ओरैबायदि गोजोन वेदारफ्राबो दहाय अखा माने ख्रेब ख्रेब हादोंमोन बरिया थान्दा माने बांद्राय गोजाङाबो गोलोमाबो आरोना नै नर्मेलि हिसाब मथे जोंनि बड'लेण्डखौनो होनदो बिसोरनिफ्राय सोलोंनांगौ आरो जोंहा अनेक सोलोंनांगौ दङ जोंनाव लामा ससे थां नों दानो बाइक गाज्रि जानानै थाबाबो अबाव थाङा अबाव फैया माबा होननानैसो नोंखौसो बुनो नागिरबावगोन सोरबा सोरबा नंगौना नङा ओमफ्राय बाहाय जों दा बिन्दास नै रावबो जेबो सोङा अबेनि मा गैया आरोना एकदम पारफेक्ट बेरायगासिनो जों नै थाबाय नै दासो मोनसे घटना जानानै थांलायबाय जोङो गारिखौ दोननानै अबेबा आन्दायबोबाय गासिबो अबाव दोनामोन रावबो गोसोआव गैया आङो बै साइडआव बायदि मोन्दोंमोन ओमफ्राय दा बै साइडआव नङा आरोना आंबो आन्दायनाय दङ माने पार्टियानो गैया रावबो बिराद साइलेन्टलि बिराद स्टेन्डार्ड आरोना जायगाफ्रा एकदम हरन थरन गैया जेबो ओमफ्राय बे समाव नों माबायदि मोन्दों इनभारमेन्टआ माबायदि भुटाना भुटाननि इनभाइरनमेन्टखौ बुंनो थाङोब्लाथ' बिराद मोजां दा नै नोंसोरो नुनो हागोन बेयाव जोङो दा 10टा 11टा जाब्लाबो ना 10टा 11टा जाब्लाबो बिराद पिस माने जेबो ट्राफिक माबा गैया माने गारिनि हर्न बा माबा हर्न फ्रि आरो जोङो ओरैबायदि सान्थि ना स' दाबो जों नै गामि एसे साइडजों फैलायबाय बेरायगासिनो बिसिना कप्सफ्रा लामा बेरायजोबो आरोना बैजों बेरायगासिनो गिदिंबाय थायो टाउनाव ओंखायनो जेबो क्राइम टाइमथ' जेबो जाखाया ने बाहाय जिर' क्राइम एकदम जिर' क्राइम जेबो माबा खोनाया आरोना बांसिन मिथियो माने जानो हागौ सिंफ्राव माने जों खोनानाय मानायाव एकदम जिर' आरोना पार्सेन्टेजआ मोनसे खोथा बेयो वार्डनेस सिस्टेम आरो जेनेबा आं बुंनो नागिरनाया जोंना इण्डियाना फैनानै बिदिनो फ्रि माबा माबि जेबो जाया बिसिनाव माया होननानै बायदिसिना खालामनो हागौ आरो सोरबा खिन्थु पुलिसा बिसिना डेन्जार स्ट्रिक्ट खालामो साइकेलजोंसो बेरायबावनो साइकेलजोंसो बेरायो बिसिना एकदम राउन्ड मारिबाय थायो गारि नांलाया ओमफ्राय जों मोनफैबाय गारिखौ नै गारियानो नै बाहाय मा होनो क्लक टावार होनो बेखौ बे एरियाखौ क्लक टावार गोजौ दङ भुटाननि बे गेजेराव आरो बेयो बाहाय मन्दिर दङ मोनसे ओमफ्राय गेजेराव दङ बिराद समायना नुयो सानावबा मोजां नुगौमोन दा नोंथांमोना फैयोबा आरोना जों फैनायनिफ्राय भिडिअ बानायनो नागिरदोंमोन ओमफ्राय हास्लाबासै बे टाउननि थाखायनो माने भटार कार्ड आधार कार्ड लानानै फैबानो हाबनो मोनो आरो गारि दंबा ड्राइभिं लाइसेन्स कम्पालसारि ड्राइभिं लाइसेन्स नांथारगौ नङाबा हाबनो मोना गारि दङबा गारिबो सोनाय नङा टाइमा बेसेबां जाखो दा टाइमा 9टा 9:25 आंना भुटान टाइम 9:25 ना एसे दान्दिसे बेरायबावनानै कारुंकियाव दसे इन्जय लालांसै मेथाइ खनलांसै फैनाय हिसाबै जों एसे इन्जय लालांनांगोन ना नङा जेनेबा
नङा सोरबा सोरबा दाउट थायोना भिडिअ खालामना खिन्थानोसै माबायदि जायो जेनेबा केरावगि सिङावहाय सिङाव खालामना सिङाव दा भिडिअ खालामना होदो एसे स' गाइस नै बिदि जायो माने बेखौ होनो केरावके ओमफ्राय बाहाय माने गान खननो हायो आरो ना बाव नायनानै बाव लिरिक्स ओंखारगासिनो बुटनेस गान दा जागासिनो बैजों माखासे बुटनेसफोर खनगासिनो ओमफ्राय बरिया आरोना बेखौनो केरावके होनो स' बेनो जाबाय भुटान नाइट केरावके माने बे मोनायावल' जायो आरोना ओमफ्राय बेहाय स्क्रिन दङ मोनसे Yeah.